हेलौ लोगोफोर आरबे ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय जाबाय। दासो सिखारदों लोगोफोर, मोखां सुथ'वाखैनो। दा दसे उनाव मोखां सुखांनानै दखानाव थांनोसै, बेनिफ्राय नोंथांफोरनो दखानखौ दिन्थिनोसै। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दखानखौ। आं दा मोखां सुनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा मोखां सुनो थांसै, नोंथांमोना दसे सम थाथ', बेनिफ्राय आं दा दसे उनाव दखानखौ दिन्थिगासिनो दं। लोगोफोर नै मोखां सुनि कलगेटखौ लाबाय, मोखां सुनोसै। लेट्स गो। एकदम मबाइलखौ हमलायनानै खानैबो मबाइल नायग्रासो जासिगोन। लोगोफोरखौसो जासिगोन। आंनोबो नांगौ, इबो नायबा आंनो नायो, आंनो होआखै होनसिगोन आरो। नोंखौ नेटाव थिखांबाय आङो, नोंखौ हरनांसिगोन इउटुबाव। इयो जोंहानि फुफुयो। गैथारला मिनिनायखौसो थिखानांगौ। लायनो मबाइल नांगौ दा, मबाइल नांगौ। बियो आंनि हिन्जाव लोगोफोर, आंनि हिन्जाव होनना बुङो। हांसि सुदो। मोखां सुनोसै मोखां। लायना दोनखायाखै दा, फुङावनो साहा लोंनो लांनो थाखायबासो बिस्कुट गैया होनबा मा दखाननि बिस्कुट गैलायै मैया दाख्लै। फैसायानो बुजाबाय। हेलौ लोगोफोर, हाथाय हुखांबाय, आं दा मोखां सुनोसै। लेट्स गो। मोखां लोगोफोर। मोखां सुखांबाय लोगोफोर, मोखां सुखांबाय। मोखां सुखांनानै फैबाय बर्थमान। जोंनिया बेखौ लांदो जालायबाय। बेखौनो जोंना बेखौनो आया जोंहा दखान थांनानै पौ न' पौ नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आंनि आरबे ब्लग चेनेलखौ। हेलौ लोगोफोर, आङो दखानाव थांनो ओंखारबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, जोंहा सेन सानाय खुसिया मोनदोंनो। थौ नायहैनोसै जोंनिया खुसियाखौ बेसेबां गिदिर मोनदों। खुसियाखौ नायनोसै, जोंनिया खुसियाखौ। गुवारखौ खुसिया आइ
हमनांबाय बेसेबां गिदिर खुसिया नायनि आयै माथो फिस्लाथार लोगोफोरनि खुसिया बारा गिदिर नङा फिसा खुसिया मोनजालायसिगोन जोंनिया खुसियाखौ ओइ गलांबाय खुसिया खद जाथारगोन खुसिया नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर जोंहानि बुरिया बाथोन देगासिनो दङ बेयो जाबाय खांख्राइ बाथोन नोंथांमोना कमेन्टआव थुना हरबानो जाबाय खांख्राइ बाथोना माबोरै खद जायो सोर मोजां मोनो कमेन्ट बक्सआव थुग्लिजोबनानै हरबानो जाबाय मोखांखौ सिथि खनसे दे बापरे बाप दानिया आं दखानाव थांसै दखानाव डाइरेक्ट दखानखौ दिन्थिखागोन दखानखौ डाइरेक्ट दिन्थिखागोन थ' लेट्स गो दखानाव थांसै जों दानिया दखानाव थांबाय आरो लोगोफोर जोंनि गामिया बेनोलै लोगोफोर खामानि गैया गरम रावबोनो ओंखाराखै दुकान में जा रहा हूँ सान्दुं गोसा मानसिफ्रानो ओंखाराखै लोगोफोर सान्दुं गोसाना हेलौ लोगोफोर आं दखानाव बरिं लादों नोंथांमोन दखानाव रावबो मानसियानो गैया दिनै मानसियानो गैया दखानाव नोंथांमोना नायनो हागोन रावबोआनो गैया नोंथांमोना नायनो हागोन रावबोआनो गैया सान्दुं गोसाना ओंखायनो मानसिफोरा ओंखाराखै न'निफ्राय सान्दुंआ बाराद्राय गरम मालफोराबो बारा गैया आरो फिसा दखान नालाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे आंनि दखाना गिदिर जायो बारा भिडिअखौ गोलाव खालामब्ला नोंथांमोना जोबजासिम नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों गोजोननाय थाबाय